खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय आसाम सरकारा 2021 मायथाइनि बन्द फारिलाइ फोसावबाय। मैया आसाम सरकारा 2021 मायथाइनि बन्दफोरनि फारिलाइ फोसावदों। बे फारिलाइयाव गोदानै नेपालिफोरनि फाइदसखौ सुनानै होनाय जादों। 1 एप्रिल खालि एनुअल क्लोजिं अफ बेंक एकाउन्ट सान जानायनि थाखाय बे सानखालि जेबो रोखोमनि खामानि बेंकआव जानाय नङा होननानैबो फोसावनाय जादों। बेनि अनगायैबो सरकारि मावख'गिरिफ्रा 1 जानुवारि, 12 जानुवारियाव श्री श्री अनिरुद्ध देवनि थैनाय सान आरो 17 जानुवारियाव शिल्पी दिवसआव रेस्ट्रिक्टेड हलिडे लानो हागोन होननानैबो फोरमायनाय जादों। नैथियाव दङ बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ हरखाबै क'क्राझार एनआरबि सिभिल देहा फाहामसालियाव दावबायदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गावनि बिबानखौ रुजुननायनि उनाव मैया गिबि खेब क'क्राझार सहरनि रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालियाव दावबायनानै थासारिखौ सुलाद लाहैयो आरो देहा फाहामसालिनि बेरामि आरो डाक्टारफोरजों देहा फाहामसालिनि सायाव गुवारै सावरायज्लायो। खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फोरमायो दि सरकारा गिबियाव रायजो राजाफोरनि थाखाय सावस्रि सिबिथाय आरो सोलोंथाइ बिफानखौ गोख्रोङै जौगाखां खालामगोन होनना फोरमायो। ओनसोलनि रायजो राजाफ्रा सावस्रि रैखाथि मोननो हागोन होनना रादाय होनायजों लोगोसे सावस्रि सिबिथाय बिफानाव नांगौ बायदि गासैबो खाबु होगोन होनना रोखा फोरमायो। थामथियाव दङ बिटिआरनि बुंथिगिरि महरै कातिराम बर'जों लोगोसे 4 गोदान मावफुं सोद्रोमाफोरा समायखिरा लाबाय। थांनाय 15 डिसेम्बर खालाराव बड'फा नोगोरनि ग्रिनफिल्डआव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा महरै प्रमद बर' आरो लिङाइ गाहाय मावफुंगिरि गबिन्द बसुमतारीजों लोगोसे दिगान्त बर'आ खनसोम दास आरो गौतम दास मोनना बिटिआरनि मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लाखांबाय। बेनि उनाव मैया बिटिआरनि बुंथिगिरि महरै कातिराम बर'जों लोगोसे 4 मावफुं सोद्रोमा फारियै उकिल मोसाहारि, रन्जित बसुमतारी, रनेन्द्र नार्जारी आरो अरुप कुमार देशम्पकआ समायखिरा लायो। ब्रैथियाव दङ बलिउडनि देंखोगिरि नेहा काक्कारा जुलिनि 2 दाननि उनावनो बिमा जानो थांगासिनो। बोहैथि बोसोरनि 24 अक्ट'बर खालिसो बलिउडनि देंखोगिरि नेहा काक्कारा गावनि मोजां मोननाय अनजालु रहानप्रीतजों जुलि जादोंमोन। जुलि जानायनि उनावनो नेहा काक्कारा गावनि बिमा जानो नागिरनायनि खौरांखौ गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टनि गेजेरजों टुइट खालामनानै फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं नेहा काक्कारनि बिमा जानो नागिरनाय खौरांखौ खायसे अनसायगिरिया फोथायनो गोब्राब मोनदों। मानोना दाननैल' सिगाङाव जुलि जादोंमोन। बेखायनो बे खौराङा बयखौबो सोमोनांहोदों। बेखौ लानानै समाजारि बिजोङाव गोबां सुबुङानो बायदि बायदि बिबुंथि होनायखौ नुनो मोनदों। बाथियाव दङ बिटिआरनि गासैबो रोखोमनि खामानिफोरखौ दोनथ'नायनि बिथोन होदों गोजौ बिजिरसालिया। बिपिएफ दोलोआ गुवाहाटी बिजिरसालियाव होनाय आर'जलाइ बादियै बिटिआरआव सोलिबाय थानाय सोद्रोमा थिसननाय आरिफोरखौ दोनथ'नायनि बिथोन होदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। बिपिएफ दोलोआ होनाय केसनि राय होनानैनो दोनथ'नायखौ बाहाल लाखिनो थाखाय बिथोन होदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। मख'नो गोनांदि नेम मानियालासिनो बिटिआर मावफुं आफाद दानायनि अजद होदों बिपिएफ दोलोआ। 5650-2020 नंनि लिरनाय आर'जलाइनि खोनासंथायखौ गनायो गोजौ बिजिरसालिया। दथियाव दङ क'क्राझार जिल्लानि जुंमा रानि बसुमतारीया स्टार गेलेक्सि नर्थ इस्ट 2020 बिमुं देरहानो हादों। क'क्राझार जिल्लानि रम्फलबिल गामिनि थागिबि बिमा गरिमा ब्रह्म आरो बिफा थुलुंगा बसुमतारीनि फिसाजो थरायना जुंमा रानि बसुमतारीया थांनाय 13 डिसेम्बर खालारखालि गुवाहाटीनि श्रीमान्त महादेवा इन्टारनेशनेल अडिट'रियामाव जानाय स्टार गेलेक्सि नर्थ इस्ट 2020 बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै विनार जानो हानानै बिटिआर हालामजों लोगोसे बर' हारिनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों। दानिया बोथोरनि खौरां। उदालगुरि जिल्लायाव 23 डिग्री सेल्सियास। क'क्राझार जिल्लायाव 23 डिग्री सेल्सियास। बाक्सा जिल्लायाव 22 डिग्री सेल्सियास। चिरां जिल्लायाव 23 डिग्री सेल्सियास। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।